Không ạ. Hử? Này. Này nè. Này, nhìn không? Này nè. Nè. Lagi nunggu. Baju gaji kalamna bay. Last bidai ko pa मोजां होनो मोनासै. Last bidai ko pa ओरै बजि गन्डगोल बेनि मोजां थांहोआसै आंनि फिसायखौ. Last bidai टाइमावबो बिदि खालामनाङामोन. जोबथा बिदायाव बे दा गैया बे दा गैया दासिमबो गैया मानो थायाखै बेहा गावनि दायनिगिरिखा नालाय गाव खारखोमानानै दं बे न'खौ जोङो आं दा दहाय बावथ' रायजो राजाफोर फैगोन नालाय आङो मानसि लानानै बे बक्स बानायग्राखौनो लानानै आं बै दरजाखौ देखावनाय जादों आरो बेनि उफरावबो बे आंखौ माबा मोनसे खालामदों एरि खालामदों बे न'निफ्राय लुटपाट खालामदों बायदिसिना होननानै आंखौ उल्था आरो केस जाबसिनबावनो बेनाव सेस्था खालामनाय माबा टारगेट दं बेयो नोंथांमोना सिगाङाव जिहेतु मुलि मोनजानायनि फिसालाया जिहेतु खोन्थाबाय आरो बे बाथ्राखौ मिथिबाय नोंथांमोना आयेननि गेजेरजों मानो खाराखै बा पुलिस थानायाव थागोन थांनायाव आंखौ पुलिसा मा होनबाय एटेम्प्ट टु मार्डार होननानै आं केसखौ होबाय आं केसखौ होनायाव पुलिसा खुनु रेसपन्सन होआखै आंखौ दाम होआखै आंनि केसखौ जेबो दाम होआखै बेहाय जाया आं थांबावबाय एसपि आव थांबावबाय एसपि आवबो आंखौ रेसपन्सन होआखै मानि थाखाय होआखै होमबा बिसोर निस्सय माबा मोनसे बिस्रा आयेनजों माबा मोनसे गलिनाय जाहोनानै दोननाय आरो एथ' गिदिर केसखौ माने दायथ' लायाखै बे आंनि साननांगौ गोनां आरो आंनि साननांगौ गोनां दा आंनि फिसाया साब्रैमोन दा जितु गोमालांबाय बेनाव गथ' दंना गैया बेना सानै दं हौवासा सासे हिनजावसा सासे माब्ला बियाबारि जायामोन बिसिनि बियाबारि जानाया सैद' हाबबाय दा मोजां मोनलायनाय हाबा जादों माने बे एरियायाव बिनि होख्रावनाय बिनि अश्लील भाषा होननानै लामा लामा होख्रावो बे खाथि खालानि मानसिफ्रा मिन्थिबाबो बिसोरबो माबा खालामा मानो होनना होमबा बहाबा थांनो ओंखारबा गारि साबि दोनखोमायो बहाबा थांनो ओंखारबा मबाइल सिख'नानै दोनो हय जुथा दोनखोमायो आं माने बेजों आंनि न'आव 5 बोसोर रायजो जादों बियो 5 बोसोर रायजो जानायाव बे ओरैबायदि खालामनानै जादों माने जोबनो गैया ओमफ्राय डिभर्सनिबो केस होदोंमोन डिभर्स केसआबो गावनो फैफिननानै रायजो जाबाय आरो बिनि गेजेराव दाख्लैयो डिभर्स मोनसे खालामबावदोंमोन बेखौबो सानैनि गेजेराव मिलायलायनानै निमांसा जानानै 2 मासल' जादों बेबो बे केसआ आरो ओमफ्राय दा नै बे टारगेटआ माने बेखौ मुलि जाहोथारनानै आं बेखौ स्ल'यै फोथैथारनो होननानै बेहा थांखि दंखायो आरो बेनि टारगेटआ आरो दा बिहामजोखौ बजबनानै लाफिनगोन दा बेखौथ' आं मा होनबावनो जेनेबा बजबनानै लानाय लायैयाथ' आंथ' माने जेराव बे फिसालानि बे दा न'आ आंनिसोखा आं बे न'आव थागोन आं बेखौ जेबो खालामा बेहा मोनसे बिसार दं आं बेखौ अयथासारबो खालामा जेबो खालामा गावनि न' होननानै थायो नामाय बे गावनि खोथा खिन्थु बियो जै दिन फिसाया बे पयजनखौ जाहोदों ओइ दिननिफ्रायनो बे न'आव गैखाया आरो बे न'आव गैखाया दा दिनैसिमबो बे दाबो सफैयैनि खारना मा बेनि थाखाय आंनो आयेन राहा नांगौ मानि थाखाय बे जेनेबा फिसायखौ अननाय गैया मोदै थरसे गरनाय गैया बियो बेखौ आङो दा आंनि गोसोबायदि आंनो आयेन नांगौ राहा नांगौ आं राकेश ब्रह्मनि बिमामोन माने आंनि फिसाया मेनि 10 थारिखआव